खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 आगस्ट बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारगोन, रंजा खुसिनि सान जागोन। बृष राशि। गावनि मोजां मोननायजों लोगो मोनलायगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। मावनो लानाय खामानिफोरा गुलुं गुजुं जागोन, साना जेथो गोनां जागोन, गाज्रि सान। कर्क राशि। गावनि आंगोजों सुथुर जालायनो हागौ, सुथुरा नोंथांनि मोजां नायनो हानाय नङा। सिंह राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिनानै लानो हागोन, मोजां सान। कन्या राशि। आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, गोसोआ सान्थि मोनगोन। तुला राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ सुथुरा नायनो हायै जागोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। वृश्चिक राशि। गावनि थांखिसिम सहैनो नाजानायाव लामा आन्दायनांगोन, दुखुनि सान जागोन। धनु राशि। गोसोआव गोथार साननाय फैगोन, गोदान मिजिं लानानै आगान सुरनो हागोन, साना गाहामैनो बारलांगोन। मकर राशि। नोंथांनि लोगोआनो मानिबा जाहोनाव नोंथांखौ फान्दायगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। कुम्भ राशि। हास्थायना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। मीन राशि। मानिबा जाहोनाव गावनि मोजां मोननायजों नागारलायनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। दिनै सानजिनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।